बारियाव दंफैयो आङो मैगं खानो आंनि मैगं बारि बेयो लेमन ग्रास ना बेदर लाल सा गाइखेर सा गासिबावबो होजायो दिनै आंनि मैगं बारियाव अनजालु अनजालि कालारिं गथ'साफोरनि कालारिं प्रग्राम दान्दिसे दङ बेहा ब्रकलि बेहा लेटास लाइ गोथाङैनो ख्राम ख्राम जानो गोथाव बिलाइयानो फ्लावार टाइपनि जि नायनो मोजां समायना फ्लावार टाइप जायो दानिया कालारिं प्रग्रामनि स्टार्ट दे मा रोंगौ सोर दे साफा साफा मुनुआ मा रोंगौ दे खन्थाइ आवरायनो रोंना रोङा हा जाय जेखौ रोङो बेखौ मा खन्थाइ आवरायगोन नोङो थाखोथामाव मा दं दानिया नयन बसुमतारी जोंनि फरायसालि खन्थाइखौ आवरायगोन दे जाबाय स्टार्ट फरायसालि बिबार बारिनि जों बारफा बिबार रंजा खुसि गेलेयो जों बयबो जाबाय फैदो दानिया टुनु ब्रह्मआ मा खालामगोन आं दा खन्थाइ आवरायगोन खन्थाइनि मुङा मा मुं जोंनि गामि दे आवरायदो जोंनि गामि समायना जोंनि आंगो गामि समायना जोंनि न' समायना जोंनि आंगो गय फाथै समायना जोंनि दै गेरेमसा थाइजि समायना जोंनि फुख्रि समायना लायो बार दानिया इलिजा ब्रह्म नोंहा मा आवरायगोन खन्थाइनि मुङा मा दे आवरायदो जोब्बाय खुलुमदो दानिया मुनु ब्रह्म नोंहा मा आवरायगोन खन्थाइ आवरायगोन खन्थाइनि मुङा मा मुं दा आंनि मैगं बारिनि कालारिं गथ'साफोरनि प्रग्रामा जोब्बाय दानिया आंनि मैगं खानायनि स्टार्ट जोबोद खुसि आं लाख'हायि हेपि बहुद खुसि
Mau nasi kanan lah bayang lai mula. Angi lai megonga coloring goja आरो green red green जोबोद जानो गोथाव आङो बयल खालामनानै बांसिन जायो सामफ्रामबो जायो आं बयल खालामनानै लाइ बयल बानलु बाथोन ओंखाम गुदुं जा खहाबखायो मुला बेदरखौ गोथाङै खाजि जागोन ख्राम ख्राम आं फोनाय मुला बेयो जि खुसि हेपि आं जा गुफुर गुफुर बेदर थांदों दानिया साहा टी टाइम Thank you.